Gelapsan bro. Gelapsan. Dia tuh isi tanah tuh. Hai, लाजिना एसे मोनलायलायबायलै आंबो खाथियाव खाब्ला जिरायगासिनो ना बेबो दरा जाबाय दरा हेन नुदों बेखौ दरा हेन दरा बायदि नुबाय आंखौ हिन्जावा माबाबाय नालाय बरायबाय नालाय मा होनो दरा साइडनि पार्टि जाबाय आरो दायो बुंना होदो इथान बेयाव नायदो हेलो আপোনালোকে এইটো ব্লগ নাচাব এটা বহুত ফাংফুং হৈ আছে এই ভিডিঅ' কৰে কিন্তু আপলোড নকৰে বহুত বেয়া আমাক ইমান হাজাৰ হাজাৰ ভিডিঅ' লৈছে লগবিলাকৰ বিয়াত এটাও ভিডিঅ' আপলোড কৰা নাই ইমান বেয়া हेलो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय नोंथां बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय थ' आसा खालामो नोंथां गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं थ' आंबो मोजाङैनो दं लोगोफोर ओमफ्राय दिनै माने लोगोनि एंगेजमेन्टआव थांगासिनो आरोना थ' बिराद गोबावनि उनाव मा होनो इउटिउबाव भिडिअ हगारनोसै आरोना थ' थ'दो रायजोफोर आङो थांगोन दायो दैफाङाव थ'दो बिराद गरम नालाय बेनिखायनो नै सेन्देल गानबाय आरोना सेन्देलजोंनो थांसै थ'दो दिनैनि बे भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेलाय जोंना लोगोआ नेगासिनो ओइ वा हेल' मेन हेलो आयौ वाव माइसो थान्दा बा जुता गानदों नामा लेट्स गो थ'दो लोगोफोर लेट्स गो होदोब्रा बोरै मा खबर मोजां ना थ'दो होमबालाय रायजोफोर दिस इज रौतानि सोरबाफोर दं नामा नै हाइवे नै बेजों थाङोब्लानो गुवाहाटि सिदा थाङोबानो उदालगुरि गारिनि माबाया एसे बन्द अब्लाबो स्पिकारा बिराद मोजां रायजोफोर दिस इज भिआइपि चौकआव कास्टमार दं अबसे खिन्थु मादैमोना माने दखानिफोरा बारा गैथ'आ आरो दायो ओइ रायजोफोर जोङो सफैबाय नै नायदो हेल' रायजोफोर नै उनथिं जाहैबो जोङो नै ओइ लामायाव लोगो मोननाय बिसोरखौ थिखांना लाबोबाय आरो गारि गैजायै मानसिना गारि गोनांजों फैफानांगौ जायो ओंखाम हटेलावसो दङ डाइरेक्ट रायजोफोर नै बेबो हाबा जानायसो बेबो ओइ बिराद गोमोन सिंगोलखा ओइ सासेया आंबो अबसे बिराद मोनद्रायबाय आङो ओइ रायजोफोर मा सोलिगासिनो थायो बेनो जादों जोंनि गोमबोर भाइ एसे खौरांफोरखौ बुंनो हायो एसे दुखु मानो नोंहालाय हिनजाव दं माथो नोंसोर बिया जायाखैना आच्छा जोंनि थाखाय दुखु थेंक इउ बिसोर बायदियासो दा लोगोआ आरो एन्जर बेदर जाहोबासो आंमोन आं बियाव मोनगोन नै जोंना साराबो दं बेवहाय सार मा खबर मोजां स' जों बिदि हाबलांनायाव बिदिनो जमा गसंनायफोरखौ नुबाय आरोना माइक चेन्ज जालायदों नामाथाय लानसै नै एफा मोजां देलायना फैदों हिन्जाव गोदान जागोन आरो बेबो मा होनो दरानिनो बिमाय बेखौबो बिहाव जागोन दरा साइडनि सिनाखि सोलिगासिनो आरोना ओमफ्राय हिन्जावासो गानहोयो नामा आर'नाइफोरखौ बरायो आरोना हिन्जावासो माथो नै बिसोरसो लांसिगोन बिसोरो जादों दरा पार्टि साइडनि ओमफ्राय हिन्जाव गोदान जागोननि बिनानाव दरानि बेवाय बिनानावा हाबा जाग्रोबाय
ए अबेनिमोन बरनगावनि नामा आच्छा आंलाय दिनैसो मिथिदों लोगोनि बिमायालायनो बरनगावनि आरो नै नायदो आयौ माथो बिराद थांसोबाय हनै बोराय बोराय मिंलायलायगोन माथो रायजोफोर उननिया उननि खोथा दायो जाग्रोनांगोन नै गयखौनो गयासो मेन अमा बेदरा उनाव खिन्थु गयखौनो जाग्रोनोसै नोंनि दारिखौबा हले बिराद मोजां नुखादोंलै आदैमोना होमबा बरनगाव साइडनि जाबाय आरो ना माने जोंनि लोगोनि बिमाया बरनगावनिनो आरो आंनि बिनानावनि आच्छा आच्छा थिगानो दायो हिन्जाव साइडनिखौ हौवा गोदान जागोना बरायगासिनो आरो दायो एसे सोंसै मा होनो हौवासाया नों हारसिंल'मोन 8जनमोन आरो जोङो 8जन ओमफ्राय सासेयाथ' बेयाव ओमफ्राय आरो बेनिफ्राय बरबेंग्रायाव गिदिरसिना बरबेंग्रायाव ओमफ्राय बे बरबेंग्रानि हान्जाया बिजनियावमोन आच्छा माख्रा बिजनि आरो साथाम जाबाय आंनि हान्जाया नैबेयाव जाहैबाय दैफां खासिबारि आरो बिनि हान्जाया आम्बागावनि हान्जाया उदालगुरि नलबारि आरो उदालगुरि नलबारिनि हान्जाया बालिगाव बापरे बहुत गिदिर फेमिलियानो दय हिन्जाव गोदाना थिगसे बरायनांबाय नालाय दायो माने दरा जागोनाबो थिगसे बरायनांदों हिन्जाव साइडनिखौ बराय थिगसे बरायखा ओइ आंबो दरा साइडनि जानोसैलै दसेनि थाखाय जायोना बिनि दिनै आंनि आसाम सोगोर बिनिबो दिनै बोरो आंनो माथो आर'नाइबो होआखै माथो होनलाय फिसाजोआ बेसे देरखो आंहा 3 बोसोर जाबाय 3 बोसोर आच्छा थिगानो आरो दायो आरो सासे प्लानिं खालामनांसिगोन नोंहा जोंहाथ' आंनिखौ सानबाय थाना नोंनिखौबो सान हिन्जावखौनो मोनलालै मोननो रोंला ओइ रायजोफोर नै दराया नायदो खात्रा सलिदखालै बिदियासो बिराद अननो रोङो हिन्जावखौ गिर्जा जोब्बाय होमबा गिर्जाया आस्थामफोरखौलाय सोखांबाय नों लेट जाबाय माथो होमबालाय आं थांनानै आस्थामखौ ओइलाय आस्थामाव हनै सिख्लानिखौसो नायहैसै होमबा सेंग्राखौबो गानहोदों दरा जागोनाबो चान्सआवनो जा मोजां आखाइ हमखादों गुलाबसन हेलौ दे आरो लाजिनायसो मोनलायलायबायलै आंबो खाथियाव खाब्ला जिरायगासिनो ना बेबो दरा जाबाय दरा हेन नुदों बेखौ दरा बायदि नुबाय आंखौ हिन्जावा माबाबाय नालाय बरायबाय नालाय मा होनो दरा साइडनि पार्टि जाबाय आरो दायो रायजोफोर मडेलिनि दैदेनगिरिफोरा डाबल मोनो हनै नायदो ना मडेलिनि दैदेनगिरिफोरा डाबल दिनैनि दिना खैनानि दरानि आरो मन्डलिनि दैदेनगिरिफोरनि खिन्थु खोनाहैयाखै खोनाहैदों खोनाहैयोना हनै जोंना हनैलै अरुणाचलनिफ्रायबो सफैदों बिराद गोजाननिफ्राय हनै बिनिखायनो खावलायाबो बरफनि बायदि गुफुर जालायलायदों 자, बिथांनि लोगो दोङो आंजों लोगो जाबाय थायो बे फाख्रिबारिनि बिदुनि नोरे बिनि लोगो नोरे बे बिथाङा खिथाबाय हादे बारा गोबावथ' जायाखैना बेखाय नोंहाबोथ' बारा गोबाव जायाखै बिसोरो बेखाय मोजां नायना लाखादो न'खौ नङाबा बै जाकबनि बेसेन जागोन जाकबहा लाबाना
राहेलनि थाखायसो गोबाव बन्दोबस्त खालामनाय खाथिदोंमोन 7 बोसोर उनाव बिया होबोला हराव बिया होबाय सिखावफ्रोमहा बिया होबाय बिब'खौसो लेयाखसो होबाय लेयाबो एसेबां मोजां हामा नङामोन खिन्थु मेगना माहाय नायसिगोन आरो मोनसे दा बिहा रावबो गैला नाथाय मोजां नायना लाखादे बिहावाबो बेलेगनिफ्राय बुहुत लाबोनो हागौ हागौ धन्यबाद आं बेखिनिखौनो दोनबाय लास्टावहाय आर'जजोंहाय दिनैनि हाबाफारिखौ बेयावनो फोजोबबाय दायो ओरैनो एंगेजमेन्टनि प्रग्रामा जोब्बाय दायो माने गिदिरफोरा माबा डेटफोरखौ फिक्स खालामसिगोन आरो ना दायो बेनिखायनो बिसोरो जिरायगोन बेवहाय ओमफ्राय डेटफोरखौ फिक्स खालामसिगोन थ' बाय डेट टाइम जोंबो सिङाव थांसै ओमफ्राय नायहैसै हिन्जाव माने सानैखौबो आरो ना येस आइ एम हियार कान्सि मा खबर मोजां ना थ' नोंसोरनि मा होनो माबाखौसो नुवाखैना आंथ' लेट सफैबाय आस्थामखौ हनै एंगेजमेन्ट जाबाय रायजोफोर एसे लाबोदो आखाइया खाथियाव औ दे नै रायजोफोर नै बुकिं जाखाबाय आरो ना दे कंग्रेचुलेसन्स थाबाय औ दे नै रायजोफोर मुरि ओमफ्राय मा मोनजागोन मुरि ओमफ्राय साहा नै गासैबो मुरि जानायाव बेस्थ' हाबै मुरिया गोथाव जादों मोजांसो नुदों दा जों माने एखे स्कुलावनो फरायनाय आरो ना थ' बेनिखायनो स्कुलनि लोगोफोरा नोंथांमोना मिथिखायो दा साबसिन लोगो जाखायो थ' बेनिखायनो जोंबो बिनि बे एंगेजमेन्टआवहाय जोङो सफैबाय आरो ना थ' नै रायजोफोर बाहेराव बिराद मोजाङै नायखादो नै जोंना हिन्जाव गोदाना ओमफ्राय दरा गोदान जोंनि बे फट'ग्राफारथ' दिनै खेबै मेंबायदां ना मेंजोब्बाय हारसिंसो ना दे जेबो नङा मालाय फट'ग्राफार सिख्लाफोरखौ बिराद नायनो मोनो रायजोफोर दायो आंसो खेबै नै गोलोमदैया दे हनै नायदो बे सिख्लाफोरा जिरि बेयाव नायलाय नोङो ओइलाय बियो कमप्लेन खालायगासिनोमोन बिराद हामा गुलाबसना जोंखौ बिराद भिडिअ लायो जों बिराद देलायो मोजां दिनै बहुद हामा देलायदों आङो ओइलाय मानो खारगासिनो दालाय शी इज फलाइं एन्ड आपल'ड खामा बियो ओरैनो लायो आपल'ड खालामगोन दे एबारनिखौ आपल'ड खालामगोन सियर फै थामनेलाव नोंखौनो होखागोन रायजोफोर बिराद फट' लाबाय नै बिनि हाबानि टाइमावथ' आंथ' बिराद भाइरेल जादोंमोन बे ओमफ्राय नै बेबो अबसे माबा हाबा जानायखा बेबो खिन्थु माथो मा होनो हाबा जायोब्ला बिराद बांसिन समायना जायोनो नै प्रुफा बेनो आरोना बेबो नै ओइ बिथिं नायलाय हनै नायदो ग्ल' खालायगासिनो रायजोफोर बिदिनो नामालै हेल' रायजोफोर here is with me Ethan मा Ethan दैमारि दे एसे हेल' बुंना होदो Ethan बेयाव नायदो আপোনালোকে এইটো ব্লগ নাচাব এটা বহুত ফাংফুং হৈ আছে এই ভিডিঅ' কৰে কিন্তু আপলোড নকৰে আমাক ইমান হাজাৰ ভিডিঅ' লৈছে লগবিলাকৰ বিয়াত এটাও ভিডিঅ' আপলোড কৰা নাই ইমান বেয়া আমি ট্ৰাষ্ট নকৰোঁ এতিয়া গোলাপ চলক Ethan trust me isn't it yes yes to bungakai ayang caretaker just hanji रायजोफोर हरैनायदो बिथाङा वेलकाम खालामो नालाय वेलकाम टु लाइफ एन्ड लार्निं पडकास्ट आंबो वेलकाम खालामनोसै वेलकाम टु गथ' बामनाय पडकास्ट
नै रायजोफोर बे साइडआव जाहोगासिनो आरोना सिगां आलासिफोरखौ दाहायसो जागोन नै आइजोफोरा बिराद एक्टिभखा एक्टिभखा आइजोफोरा बिराद मादै बिराद गोथाव मोदोमखादों नै ओइलाय अमा बेदर आयुष नै ओमफ्राय नै जोंना संग्राफोराव बिराद एक्टिभखा नालाय बिराद गोथाव संखादों अबसे मा बेदर दं अमा बेदर ओमफ्राय लकेल दाउ दोङो आरो नाबो नै जोंना केमेरामेना थिगसो जाखाबाय औ नै मालाय बिराद गोथाव जागासिनो आबौ बोरै नंगौ गोथाव मोनदोंना माथो नै बेदरखौनो जाजोबाखै जाजोबो नै बिसोरबो मालाय बिराद मोजां गानदों माथो रुमाल खालायनानै गुड मा बेदर जादों नोंसोरलाय अमा बेदर आयाव अमा बेदरा फेभरेट नालाय दा बेनिखायनो नै बयबो बिराद मोजाङैनो जागासिनो हेल' मा खबर नै बिबारसो खादों मोनसे कुइसन आरोना दहाय मा होनो बे माबाया मा दैदेनगिरिया बिराद डायलग होबाय थानाय ना बारा गोबाव जायाखैमोन होननानै दायो मा होनो बुंलाय बोरै माने बेसे गोबाव जाखो ओमफ्राय एप्रच बोरै नों प्रप'ज खालामग्रोदोंमोन नामा माबायदि बुंबावगोन जेनेबा आच्छा दे कनफिउज जादों होमबालाय जोंनि बे जानो गोनां दरा गोदानखौनो सोंसै आरोना बोरै मिथिखो कान्सिनि बागै आरो जों सिनाय मोनलायखायो बायदिनो एग्जामफोराव बहाबा लोगोफोर प्रग्रामफोराव ओमफ्राय बिदिनो अननाया सोमजिबाय नुनायाव बिदिनो मोजां मोननाया जागाजेनबाय आरो जोंबो बिराद मोजां मोनगासिनो कि जोंनि लोगो सासेया हाबा जासिगोन नालाय थ' बेनिखायनो जाहाथे नोंथाङा जाहाथे मोजाङै लाखियो बेनोसै आरो जोंनि साइडनिफ्राय नै रायजोफोर सफैबाय जोंना बेदरा अमाखौनो जानोसै अमायानो मेन ओमफ्राय नै बेनि उनावसो दालि गेजेरावनो हो नै रायजोफोर ओंखाम जानोसै दानाबा नै बेदरखौसो जाग्रोयोलै नै नायदो बिदि मिलायनानै फुरा गोथाव खामाथ' अमाया अमाया मा न'निनोमोन नामा मा जाहोदोंमोनथाय गुन्दै ओमफ्रायो आलु मैगं जिखुनु जाया मैगंफोरखौबो जाहोजोबो बेनिखायनोथ' बिराद गोथाव जादों दा नै रायजोफोर नै बेदर लाबोबाय आंहा अमा बेदरबो दाउ बेदरबो जानायावनो दंखायोलै जानायावबालाय लाजिनाय गैया नै मालाय बिसोरहाबो जाखांबाय बिराद मोजां डायलग होयै जाबाय अबसे बिसोरो बेनो दा रायजोफोर ओंखाम जाखांबाय नालाय थाइजौखौसो जानो गोसो जाबाय आरो नै दानाबा गय जानोसै गया मेन माथो नै नायदो गयाबो गुल एखेबारे बिराद सुपार गुलखा नै जोंना खावग्रायाबो दानाबा गामिनिया जासिगोन आरो दायो सोरथो रानना होगोन नोंसोरनोलाय आरो नोंसोरबोथ' जायाखैना आच्छा लास्टाव जासिगोन गामिफोरा थिगसे आदा मा खबर मोजां ना अबसे दायो बिसोरो मोनथ'वाखै नालाय आदा बोरै मा बेदर जागोन अमाखौनो अमायानो मेन ना नै सेंग्राफोराथ' मबाइलावनो बिराद बेस्थ'थार मा बेदर जायो सेंग्राफोरालाय अमायानो मेन ना दाउ बिरलांगोन बिसोरो ओमफ्राय बिसोरखौबो सोंसै मा बेदर जायो दाउ बापरे बिराद लाजिदों माथोलै लाजिदों आदानि दारिखौ आंलाय बिराद मोजां मोनखाबायलै मादै दिनैथ' गयथाव जाबाय बोरै मोनदों गोसोखौलाय मोजां मोनदोंना
बिजामादै मोनबाय नालाय हेलो हाय बाय बाय दे हाई फाइभ टुस बिदि दे या टुस दे हनै थांसै गोरलैयै फैखादोंना कंग्रेचुलेसन्स वान्स अगेन जाहाथे हाबाया थाबनो थाब जाथोंसै अके होमबालाय टाटा थेंक इउ हनै बिसोरसो बिराद मोजां मोसागासिनोमोन दे मोसा दे हनै खारबायसो रायजोफोर दाथ' जोङो बे जायगानिफ्राय फैबाय दायो जोङो थांगासिनो भैरबकुन्द नोंथांमोनखौबो एसे देखायहैसै आरोना दा बे मे सिजननि माने मे लास्टनि भैरबकुन्दखौ दायो जोङो बिलाइफोराबो बिराद गोथां गोथां जाबाय नालाय बेनिखायनो बिराद सलिड नुयोसै आरो नायदो What a green environment. नै रायजोफोर ओरैलाय हरै थांबानो भुटान बिजों थांबानो भुटान ओइ खाथियावनो रायजोफोर नायदो रायजोफोर नायदो हनै ओइ जरा जरा हनै बोराइफोराबो हनै पस होगासिनो नायदो दिनै ईदबो नालाय हनै नै दारि गोलावफोराबो सिननानै फैदों ओंखायनो नायदो रायजोफोर बा हनै फेमेला फैनानै फट' लाफैदों बेयावहाय रायजोफोर नायदो है जाले ओमफ्राय नै रायजोफोर हरै नायदो भिउसखौ नायदो वा बरिया बेटाया ओरैनो जेनेबा खर' गरम मोननायखौनो आरो जेनेबा एसे दुंबुर जायोना गथ'फोरा आरो माबा फेन लाबाय थानाय जायोना हराव नेगासिनो अरांनि मिथिंगानिया अरांनि बाजै अबावथो दंब्रा